खुलुमबाय बयनिसिमबो फिन खेबसे बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय। नैबे समावहाय आङो मोननैसो आपडेट्स लानानै फिन खेबसे आंनि चेनेलावहाय आङो फैफिनबावनाय जाबाय। जायफ्रा मोजां मोनो निस्सय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। थ' बिदिब्ला जागायलांदिनि आरो गोसो गैयैफ्रा डाइरेक्टलि स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय। थ' सावरायलांदिनि आरो नोंथांमोना मिथिखाबाय भिडिअआ मानि सायाव जागोन टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै। थ' बिदिब्ला थांदिनि टु द मेन टपिकआवहाय। थ' रायजोफोर जोङो गोबां गोनो गोथो जाबाय आरो गोसोआव सोंलु फैबाय जोंहा एसे, जिथुनिखि PM किसाननि 20 नाम्बार इनस्टलमेन्टआहाय 2,000सो हाबगोन ना 4,000सो हाबगोन। थ' आंनि बायदिबाथ' 4,000आ एसे आसा खम। थ' जोंनियाव गेजेर गेजेर बेबायदिनो माखासे फेक निउसफोराबो बेबायदिनो फैयो। थ' फेक निउसफोरखौहाय दिनै बेबायदिनो फोसावो। थ' मा बुंनो, खालि माने भिउसल'सो नांसिगौ ना। थ' जियानो हक दा 2,000यानो जा 4,000यानो जा नैबे गायनाय फुनाय दिनावहाय मोननायमोनब्ला जोबोद मोजां जागौमोन आरोना दैज्लांनि समावहाय। थ' जोङो आपडेट्स मोननो हादों। थ' जोंहा बेबायदिनो 10 तारिख 10 खालार आरो 15नि गेजेराव 10निफ्राय 15नि गेजेरावहाय बेबायदिनो हाबनायनि चान्स दङ आरोना। थ' लेटआनो जाबाय, दाखालिनो हाबनो गोनांमोन। थ' जोङो नेनोसै आरो एसे वेट खालामदिनि आरोना। उपाय गैया, सरकारनि जिनिसा बेबायदिनो खाना गावसिनि गोसो मथेसो हरगोन। सोरबा आपडेट होनानैबो जेबो खालामनो हाया, सोरबा निउस फोसावनानैबो जेबो खालामनो हाया आरोना। थ' बिदिब्ला रायजोफोर गुबुन मोनसे आपडेट्सआव थांबावदिनि। जोंहा SHGनि आपडेट्स दङमोन। थ' आइजोफोरनि जिथुनिखि 10,000 रां हाबगोन, गोबां एकाउन्ट माखासे खुलिसावनानै दिनै जनानै थाबाय। फैसायाबो हाबासै, जेबो हाबासै ना। गोबांथार खरसाबो जाबाय आरो फैसाखौबो मोनगोन होननानै आसा खालामबाय, नाथाय दिनैसिमबो फैसाया एकाउन्टआवहाय हाबाखै। थ' जोङो नुनो मोन्दोंमोन जोंहा बिहालि होननाय मोनसे समस्थियावल' थ' फैसाया हाबदों। थ' जेराव मामाया फोसावखादोंमोन आरो बेखौहाय होनो गोनां जादों ना। नाथाय दासिमबो 125 समस्थियाव दिनै जोंहा हाबनो गोनां दं। टटेल 126मोन, 126आवहाय मोनसे समस्थियाव हाबबाय आरो बाखि 125आव आरो होनो गोनां दंबावो। थ' माब्ला हाबगोन जोङो आपडेट्सखौ नेनोसै, मामाया माब्ला फोसावनानै होयो ना। थ' बेबायदिनो दा इलेक्सनफोराबो एसे खाथि, थ' इलेक्सननि खाथियाव सहैनो हागौ आरोना। थ' आपडेट्सआ ओंखारगोन निस्सय सानसेब्लाबो, जोङो नेनानै थादिनि। थ' मोननाया मोनगोन आरोना, थ' नेनांसिगोन। दा जियानो हक आङो बारा गोलाव खालामला, दिनैनि भिडिअ'आहाय बेसेखिनियानोमोन। नेक्स्ट भिडिअ'आवहाय लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय।